हाय लोगोफोर खुलुमबाय नमस्ते बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर जेरावखि नाया मानो जेरावखि थाङा मानो बि भइसनिल' खोथा खामायाव इथिंबो बुंबाय आंना लोगोफोर एकदमबारे बि भइसनिल' खोथा जोंफोरनि खोथाखौ सोर सावरायगोन माला सावरायगोन जोंफोरलाय माला भाइरेल जागोन लोगोफोर गाज्रियानो जा मोजाङानो जा माला भाइरेल जानानै रायजोफोरनि मेगननि नोजोराव गोलैगोन आं बायदिया So, आङो बि भइसनि सायाव फंनैसो बुंनो सानदों लोगोफोर बि भइसआ गावनि चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामदों गावनि चेलेन्जखौ बिथाङा जा होदोंमोन बेखौनो मावना दिन्थिबाय आङो एकदम माने गोसो गोरबो सिंनिफ्राय थेंक इउ बावनो सानो गावनि माबाखौ माने चेलेन्जखौ दोरोदिया बिथाङा माने जेननानैबो फासायदि आरोना देख्रेबथारबाय एकदमबारे देख्रेबथारबाय माने भाङा सिंगायाबो लांनाय नङा बेनि मबाइलखौ रिपारिं दखानियाथ' बाद बै भाङा फुटा लांग्राया आसे भाङा फुटा भाङा सिङा लहा सिं होननायफ्राबो लांनाय नङा बिनिखौ कौन भौंक रहा है ये बदतमीज जिबायदि देख्रेबबाय माने बे स' बिथाङा जेनबाय चेलेन्जआव नङा होमा दिवालियाव फंसे खोथा बुंदोंमोन 4 लाख 24 घन्टानि उनाव भिउज जायाबा 24 घन्टानि गेजेरावनो उनाव माने 24 घन्टानि आन्दाराव माने 4 लाख भिउज जायाबा बिथाङा गावनि आइफन 12 प्रोखौ देख्रेबगोन होननानै बुंदोंमोन देख्रेबमारबाय स' बिनि सायावनो गोबाङानो गोबां कमेन्ट होदों गोबाङानो गोबां पस्ट होदों गोबाङानो रायदों गोबाङानो सापर्ट खालामदों स' आं मैया मोनसे फेसबुकाव पस्ट नुदों लोगोफोर बे पस्टखौ आं नोंथांमोननि सेराव दिनै लाबोनो सानदों स' नायलांदो नोंथांमोना मा लिरदों मा बुंदों रायजोफोरा बि भइसनि सायाव गोबाङानो भिडिअबो बानायदों एमजेआबो भिडिअ बानायदों एमजेआ हिन्दीआव बानायदों खिन्थु इना हिन्दीआबो जाया माबा आदां गादां नायनोनो बोरैबा मोनो पइन्टआथ' मोजांखौनो बुङो खिन्थु हिन्दीआनो बिथाङा थाङा मा बुंनो दा बर' मानसि हिन्दी बुंनाया एसे नांथाखायो नङा होमबा जोंफोरबो दा बाहेरायाव थानाय खायसे एसे एनै मोजां जायो नङा होमब्ला बारा मोजां जायाब्लाबो 50%आ मोजां जायो खिन्थु जोंनाथ' 50%बो मोजां नङा खोनासंनो एकदम आं बोरैबा मोनो लासिंसिं मोनो आरोना बर'नो बुंना बाल बर'नो बुं मा बिलाय हिन्दी बानायदो जाया मुवानो लासिंसिं बोरैबा मोनोलै हामा मोना दे एमजे भाइ सरि आं बाराद्राय बुंफ्लांबाय नामा स' बिनिफ्राय मा जाखो बि भइसआ देख्रेबाय बेखौनो गोबाङानो बुंदों एमजेआ बुंदों माने गोरोन्थि जादों आंनि बायदिब्ला बियो सोरबा गोरिबफोरनो माबा मोनसे डनेट होनायबानो हामगौमोन सोरबा मबाइल बायनो हायै मानसिनो डनेट होनायबा हामगौमोन आं बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुं सोर माहाजोन मानसिफोरा खोब मबाइल डनेट होयोलै सोरनो होयो रावबो होआ देखायल'सो थाङो माबा भाइराल मोनसे बुस्थुफोर जाबा लोब जुदि गासिबो मोनसे जायगायावनो डनेट होयोना बै जायगायावसो थाङो मानसिफोरा गावखौ देखायनो आंबो होफैदों होननानै खिन्थु सोरबा सिरियासलि सोरबा हारसिङै बेमार आजार जानानै सोरबा नांगौ जानानै हारसिं भाइराल जायै रावबो बारा मोनथियै बेफोर सुबुंनो सोर होयो निउसफोराव मोनबाबो जोंनि बर'नि इउटुबारफोरा गोबाङानो बुङो आमुगा डनेट नागिरदों होननानै सोर बावसोमो साफा सानै मानसियाल'सो बावसोमो जोंफोर गोरिब मानसिफोरासो गोरिबनो हेल्प होयो खिन्थु माहाजोन मानसिफोरा सोरै होआ स' बिथ' बाद बयहाबो गावबा गाव मेहनतजों कामायनाय नङा होमबा माहाजोनफोराबो ओरैनो माहाजोन जायाखै बिथाङाबो गाव गावनि मेहनतजोंसो माहाजोन जादों बेनिखायनो मालायनो डनेट होनो एसे दान होनो एसे बोरैबा जायो बिथांमोनाबो खिन्थु गावसोरो बेखौ मामर जालांबाबो गावनि बस्तियावनो गारना दोनबाय थागोन खिन्थु मालायनो डनेट दान होनो बिथांमोना गोसो जाया स' बिब्दिनो बि भइसआबो जानो हागौ खिन्थु बि भइसआ होयो बियो बारा ससियेल मिडियाआव फैया खिन्थु बियो हेल्प खालामो आं मिथिनायाव गोबां हेल्प खालामो आं खोनानायाव आरोना मानोना आंबो बिनि बागै एसे एनै माने खबर लाबाय थाखायो नालाय स' आं मिथिनायाव बिथाङा डनेट होयो आरोना सिरि स' बिनिफ्राय आं मा बुंनो सानदों लोगोफोर पस्टआव ओरैबायदि पस्ट होदों माने दुखु मोननाय पस्ट होदों दै बिथाङा फेसबुकाव सासे मानसि बि भइसनि बे देख्रेबनायखौ बेनि सिङाव कमेन्टखौ नायबाय आं कमेन्टआ दा बाबा ओरैबायदि हेटार्स ओंखारदोंना बि भइसखौ मा बुंनो बिदि नङा दै लोगोफोर एकदम बर'नि फिसा बिदि नङा बिथाङाबो उपाय गैया गावनि चेलेन्जखौ माने एंगार हायैयाव देख्रेबनो गोनां बायध' जादोंबो जानो हानाय नङाब्ला बिथाङा जानि बुजि माने प्लेनिं खालामखादोंमोन देख्रेबनो होननानै माने जायाबा देख्रेबखागोन होननानै नङाब्ला बिथाङा माने 4 लाख जाथारखागोन होनना साननानै आसा मोनसे थानानै आसा खालामनानै जों पाब्लिकनि सायाव माने आसा खालामनानै बिथाङा माने 4 लाखनि बारगोन 4 लाख जाथारगोन होननानै आसा खालामनानै बिथाङा गरमा गरम बेखौ बुंदोंबो जानो हानाय खिन्थु बुंना लानानै मा जानो बिथाङा फान्दाव गोलैबाय दा देख्रेबनो गोनां बायध' जाबाय मानोना बिथाङा गावनि खुराङाव गावनि बाथ्रायाव जि ओंखारो खुगायाव जा ओंखारो बेखौ मावथारखायो
बयबो मिथिखागौ बेखौ स' बेखायनो दुखु मोननाङा लोगोफोर नायलांबाय था सापर्ट खालामबाय था बर'नि फिसा स' कमेन्टखौ नाय नोंथांमोना मा लिरदों कमेन्टखौ नाय आं कमेन्टखौ पिकआप खालामदों लोगोफोर नायलांनाय नोंथांमोना मा लिरदों बिदि एक्चुअली लिरनाङा आरोना लोगोफोर सरि आंखौ निमाहा खालाम खिन्थु आङो दुखु मोनदों गावनो गाव माने मा खालामनो उपाय गैया बिथाङा चेलेन्ज खालामदों नालाय थ' चेलेन्ज खालामनायनि बेलायाव बिथाङा माने दिख्रुबनो गोनां बायथ' जाबाय बिथांनि भिडिअखौ नाय बिथाङा दुखु फोरमायदों एसे सरिबो बिदों लोगोफोर बयनिबो सिगाङाव सरि बुंदों बिथाङा नाय खोनासं आं एसे क्लिप होनि नोंथांमोना नायदो अगर मेरे कुछ गलती हो गया देन मुझे माफ़ कर देना गाइस I'm really sorry for everything. नुबायना लोगोफोर बिथाङा सरिबो बुंदों बोरैबा नुदों सेराखौ बुख्रुबनोबा बांसिनबो बुख्रुबदों नङा होमब्ला खिन्थु आं ओइ दाख्लै मोनसे दिमाकुसियाव केमेरा देख्रेबनायखौ नुनानै आं मोनसे माने सानखांदों आरो आंना बिथाङा बे केमेरा मबाइलखौ बुख्रुबनोनो टारगेट लाखाबाय थादोंमोन मोनसे भिडिअ बानायनायनि माबा मोनसे टारगेट लानानै दंमोन बायदि आं मोनदों मानो मोनदों बिथाङा माने डिप्रेसनाव दं आरो ना एकदम माने गोसोआ खान्थि गैया बिना दासान्दि माने बिथांनि भिउसआ बिराद खम जादों जिबायदि भिउस जानांगौ भिडिअ भिउस जाथाराखै आरो मोननै मोनथाम भिडिअ डिलिट जाबाय बिना मोननै भिडिअ डिलिट खालामजाबाय बियो इउटुबनिफ्राय स' बिथाङा बहुत दुखुआव दं आरोना स' बेखायनो बिथाङा एकदम मा खालामगोन मा मागोन जागासिनो दं स' बिदिनो सापर्ट खालाम बयबो लोगोफोर बिथाङा भिउसनि थाखायनो बेफोरबायदि खामानिखौ मावनो गोनां बायध' जादों बायदि आङो सानदों आरोना आरो बिथाङा चेलेन्ज खालामदों चेलेन्ज खालामनायनि बेलायाव बिथाङा दिख्रुबबाय आरोना लोगोफोर स' बेखौ नोंथांमोना गाज्रि दामोन स' सापर्ट खालामबाय था बर'नि फिसा स' आसा खालामो नोंथांमोना एसे एनै बुजिबायबो जानानै आं मा बुंदोंमोन सरि बावलांलांदों माबा माबि डायलग होनानै माने बै केमेरा देख्रेबनाया DSLR केमेरा देख्रेबनाय बे केमेरा देख्रेबनाया रावबो पाब्लिकनि नङामोन बियो बिनि ग्रुपनिनो सासे लोगोनिनोमोन लोगोनि पुराना केमेरामोन बेखौ ओरैनो देख्रेबदों माने बे प्लेनिं खालामखानानै देख्रेबनाय स' बेबो मबाइलाबो प्लेनिं खालामखादोंमोन जानानै देख्रेबनो थाखाय माने मबाइला पुरानाबो जानो हानाय सलिला जाबाय
आरो बिथाङा गोदान लानानै प्लेनिं खालामबाय थादोंबो जानो हानाय नङा होमबा स' पुरानाखौ मानो नांगौ गोदान माबा स' बिथाङा देख्रेबनानै भिडिअखौ एक्सट्रा डेन्जार देखायनो सानोथ' बियो माने बयनिबो आलादा भिडिअ खालामनो सानो बिथाङा स' बेखायनो बिथाङा बे भिडिअखौ माने लाबोदों आरोना हिन्दीयाव बुंनाय दङ कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है ना माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानोबो गोनां जायो होननाय बुंनाया बेबायदि आरोना लोगोफोर स' बेनिखायनो बिथाङा आइफनखौ होबाय गुलि देख्रेबनाय मोनसेया स' बाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थागोन आं बिराद इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो सानदों लोगोफोर नायलांबायल' था थेंक इउ स' माच लोगोफोर चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला गोदान भिडिअ नायनो थाखाय बेल आइकनखौ टां थुनानै ला लोगोफोर थेंक इउ स' माच बाय